जोबोद मोजां। आङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दिमाकुसि आन्सलिक दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावदों जे बिथांमोना दिनै जोंनि जिथु दिमाकुसि ओनसोलनि सेथि थाखोआव उथ्रिनाय बर' बिजोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय आरो हायार सेकेण्डारिखौबो लोगोसे अदालगुरि जिल्ला हिसाबै माने टप 10 पास जानाय फरायसाफोरखौ फरायसुलिफोरखौ बेवहाय फरायनायनि हाबाफारि लादों। आं सानो बेवहाय बे फरायसा फरायसुलिफोरखौ गोबां मोनसे थुलुंगाखांनाय होगोन। खालि फरायसा फरायसुलिल' नङा, बेजों लोगोसे जोंनि गासै जि बिमा बिफाफोर दं, जायफोरनि फिसाया फरायफुगासिनो दं, बिसोरनि गोसोआवबो मोनसे फरायनायनि फारसे गोसोखौ थि खालामनाय, फिसाफोरखौ फोरोंनायनि फारसे गोसोखौ थि खालामनाय बेबायदि मोनसे सानदांथि लाबोगोन। आरो गुबुन गुबुन फरायसाफोरखौबो जोंबो जेरैखि जाया बेबायदि बरायजानो हानांगौ होननानै फरायनायनि बेलायाव मोनसे गोसो फज'नायनि जि हाबिलास बेखौ लाबोनानै होफैगोन, आं बेखौ मिजिंथिदों। फरायनाया जोबोद गोनां आथिखालाव, जे गोदो जों खालि डक्टर इन्जिनियार फरायनायनि थाखायल' एन्ट्रेन्स एग्जामनि बाथ्राखौ सानोमोनब्लाबो, नाथाय दिनै जों रिपुटेड कलेजफ्राव फरायनोब्लाबो कमन इउनिभारसिटि एन्ट्रेन्स टेक एग्जाम होनांगौ जाहैबाय दिनैनि दिनाव। ओंखायनो साधारन भाबै फरायनोब्लाबो, कलेज मोनसेयाव एडमिसन मोननोब्लाबो जोङो एन्ट्रेन्स होनांगौ। आरो जुदि एन्ट्रेन्स होआलासिनो दा मोनोब्लाबो बेबो मार्कसनि सायावसो डिपेन्ड जाबाय, जे दिनै जोंनि फिसाफ्रा जुदि फार्स्ट डिभिसन मोना, 70% मोना, 80% मोना, अब्ला जों लुबैनाय खुनु कलेजावनो जोङो एडमिसन होनो हाया बेबायदि। ओंखायनो बे बेलायाव जोङो बेबायदि माखासे हाबाफारिनि गेजेरजों फरायनायनि जिथु गोनांथि, फरायनायाव गोसो होसारनानै माने फरायनो लुबैनाय, बेखौ जों साफ्रोम फरायसाफोरनाव लाबोनांगोन। साफ्रोम बिमा बिफायाबो जाहाथे गावनि फिसाखौ थै थां गासिबो गावनि खामानिखौ गारजोबनानै फोरोंथारगोन होननानै साननाय, बेखौ जाहाथे जों लाबोनो हायो, बेबायदि मोनसे आबहावाखौ जों लाबोनांगोन। आरो बेबायदि हाबाफारिया आं सानो बेयो निस्सय बेनि गेजेरजों एसेब्लाबो अबदान जागोन। आरो बर' बिजों सान, दिनै बर' बिजों सानजों लोब्बा लाखिनानै सार मा मेसेज दं? ना दिनैनि साना जों बयनिबो थाखाय गोग्गानायनि सान। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि बे सानावनो बर' बिजोंखौ गायसनजेननाय जादोंमोन, सालायजेननाय जादोंमोन। दिनैनि बे समाव आङो बयबो जाय बर' गेदेमाफ्रा बर' बिजोंखौ गायसननायनि उनाव बे बर' बिजोंखौ माने मा होनो अरायबो गोजोर खालामबोनायाव हाबा मावबोबाय, बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनायखौ आङो बावहरदों। आरो दिनै जेसेबां जोंनि बर' फरायसाफोर दं, बर' बिजों फरायनाय दं, आङो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलाय हरदों। बेनि गेजेरजों सोलोंथाइ लानानै बयबो जाहाथे गावबा गाव आथिङाव गसंहैनो हायो, साफा साफा मोजां गोग्गो नोगोरारि जानो हायो, बेखौ आङो मिजिंथिदों। नाथाय माखासे जिथु बर' बिजोंनि फरायसालि, बिथांमोना दिनै थैलांनायनि लामायाव गोबाङानो थैबाय, बेनि सायाव ना जों बाराद्राय बाथ्राफोरखौ कमन लानो नाङा। जों जायगा लायै जायगा गावबा गाव इनिसियेटिभ लानांगोन। जोंहा बर' थुनलाइ आफाद दं, जोंहा बर' फरायसा आफाद दं, आरो बेबायदिनो बर'आव बायदिसिना माने बिथिङाव खामानि मावग्रा आफादफोर दं, जेराव धोरोमारिबो आफादबो दङ। ओंखायनो जाय जायगायाव फरायसालिनि हालोदा बेबायदि जादों, बे जायगायाव थानाय सुबुंफ्रा जों माब्रैबा बे फरायसालिखौ फोथांनानै लाखिनो हायो, बियो बिमा बिफानि कनसियास गैयियाव जादों ना फोरोंगिरि गैयियाव जादों ना इडुकेसना कुवालिटि गैयिनि थाखाय मानसिफ्रा बेवहाय हराखै ना न' बां गैयिनि थाखाय बिदि जादों, मा जाहोना? बे जाहोनखौ जोङो दिहुननानै जोङो लकेलि बेखौ जों दायथ' लानांगौ, गावनि बे मा होनो फरायसालिखौ फोथांनानै लाखिनायनि। बेनि उनाव मा नांगौखौ जोङो सरखारनाव जोङो बिनांगौ, सहायखौ मददखौ जों डिपार्टमेन्टनाव बिनांगौ। नाथाय जेनेरेलि खोथाखौ बुंबाय थायोबा बिनि समाधान मालाबाबो जाया। ओंखायनो जेराव बिदि जानो नागिरदों बेखौ जों खालामनांगौ। आरो नोंथांमोनखौ खौरांगिरि हिसाबै खावलायदों, नोंथांमोना जाय जायगायाव थाङाथों मानो, जुदि बेफोरबायदि नुदोंबा स्कुल, बिनि एड्रेस, बिनि फोरोंगिरि, गामिनि मानसि आरो बिसिनिफ्राय माखासे बे स्कुलनि जारिमिन, बेखौ जुदि एसे एसे फोसावोब्ला अब्ला बयनिबो नटिसाव गोलैगोन। आरो अब्ला जोंबो जि मासियाव थानानै जों खामानि मावबाय थादों बेनिफ्राय जों मदद हरनो हागोन। मैयासो रुंसारि जालांबाय सासे बर'नि गेदेमा आरो पलिटिकेल हिसाबै बिथां माने सोलोंथाइ मन्त्रिमोन, बिथांनि सायाव ना मानाव गेदेर थानेस्वर बर' बिथाङा सासे गुवार आरो अनसुला गोसोनि सुबुं, आरो गाव समाजारि बिथाङाव बिथाङा गोबां खामानि मावबोदों। आरो बर' हारिनि बेलायावथ' बिथांखौ नागारनानै जों जेबो बाथ्राखौनो गोग्गायै बुंनो हाया। जाय समाव बर' बिजों गायसननायनि मुखुब हाबामोन, बे समाव मानाव गेदेर थानेस्वर बर' बिथांनि दैदेननायावनो बर'नि जिथु फराय बिजाब टेक्स्ट बुक, बे टेक्स्ट बुकखौ माने दिहुननाय जादोंमोन आरो बेफ्राव गासैबो जे गणितखौ मेथामेटिक्सखौ बर'आव मा होनगोन, सानखान्थि दाजाब दानख' राननाय बेफोरखौ मा बुंगोन, बायदिसिना मेथामेटिकेल जि वर्ड्सफोर बेफोरखौ बिथांमोनहा दिहुनदोंमोन। बिनि बाथ्राफोरखौ बिथांमोनहा दिहुनदोंमोन जे मेथ्सआव लेंगुवेजफ्रा बोरै जागोन। थिग बिनि उनाव सुबुं आरो सोदोमस्रि ससियेल स्टाडिज, दा बबेयावबा नोङो जुग्राफि बुहुम खौरां, बबेयावबा नोङो माने मा जारिमिन नङा होमबा, बेफोरो गासैबो जि सोदोबफोर आरो बे सोदोबखौल' नङा बे लेखाफोरखौ सुजुनाय बेवहाय माब्रै माब्रै जोङो थिग खालामनांगौ बेफोरखौ मानाव गेदेर थानेस्वर बर' बिथांनि दैदेननायावनो माने बेफोरखौ खालामबोजेननाय जादोंमोन आरो बेनिफ्रायसो दिनैनि बर' बिजोङा बे अबस्थायाव सफैदों। आरो बिनि उनाव बिथाङानो सासे जाय जोंनि बर' रावखौ कलेजाव MIL हिसाबै थिसननाय आरो इउनिभारसिटियावबो बर' रावखौ मोनसे MA नि साबजेक्ट हिसाबै फरायनो मोननाय आरो दिनै PhD सिम दावखोनायावबो बिथांनिनो गासिबो, बिथाङा जेब्ला एडुकेसन मिनिस्टारमोन बिथाङानो गासिबो बेफोर खामानिखौ मावनानै होदोंमोन। बिथाङा सासे राजखान्थियावबो दंमोनब्लाबो बिथाङानि गोसोआ मालाबाबो राजखान्थिल' नङा, बिथाङा जाथि समाज रायजो गासिबनिबो बाथ्राखौ लानानै खामानि मावदोंमोन। आरो बिथाङा माने मा होनो AGP ब्लाबो बर'नि खामानि बिथाङा मावदोंमोन। ओंखायनो बर'फोरनि गेजेराव आं सानो जेसेबां बर' दैदेनगिरि दं बेनि बेलायाव थानेस्वर बर' बिथाङाबो सासे जोबोद गोख्रों आरो जोबोद जेरावबो रोंगौथि थानाय दैदेनगिरि, जाय दैदेनगिरिनि थाखाय दिनै बर' राव बर' बिजों दिनै बे अबस्थायाव सफैदों। ओंखायनो बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ आङो बावदों आरो आं बयखौबो खावलायदों थानेस्वर बर' मानाव गेदेर बिथांबायदि सुबुंखौ जों अरायबो गोसोआव लाखिनांगौ आरो जोंनि।